गाइस मोन ओइ नुहुरोना जोंना रुमा बेनो, ओइ नैबे रुमा जोंना गाइस मोन। नैबे मैगं फोथारा जोंना, मैगं फोथारा मैगं होदों होनाया, जोगोनार होदों, फालेंखार दङ, उमुथ्रु माने मोदोमफुल बिफाङाथ' दङ देलाय। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायनानै थालायबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ होननानै। आंबो इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ गाइसमोन। आं दासो सिखारदों दै गाइसमोन, 9था जासिगोननो, मानो होनबा जाथ'वाखै, डिउटियाव थांजाथ'वाखैनो, दा आङो जिरायना दङ गाइसमोन। मोनसे खोथा गाइसमोन, ब्लग लाबोनोबो माथो समखौनो मोनलिया जाबायलै, ब्लगखौबो हगारनो हाला। ब्लग हगारनो माने ब्लग हगारनो बानाय जाबायलै गाइसमोन, मानो होनबा ब्लग हगारबा दानिया मानसिफोरा नायथारलिया, मा जागोन दा, मानोबा नाया मोनथिया आरो, माने हगारबाबो भिउसानो जालिया दानिया ब्लग हगारबाबो, बेनिखायनो बानायनाय जाबाय। मानो होनबा आरो चेनेल खुलिनायाबो बोसोरसे जासिगोननो गाइसमोन, मनिटाइस खालामनायबो सम सफैबाय गाइसमोन। अन्नानै भिडिअखौ फुल वाच खालामनानै नायबानो जाबाय दै, मानो होनबा समा बारा गैथारला आंना, चेनेलाहाय बोसोरसे जासिगोन खुलिनाया, मनिटाइस खालामनाय सम सफैबाय गाइसमोन। अन्नानै गासैबो फुल वाच खालामनानै नायबानो जाबाय दै भिडिअफोरखौ गाइसमोन। आं बेखौनो माने दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय खोन्थानो थाखाय ब्लगखौ लाबोनाय जादोंमोन। दिनैनि ब्लगा बेखिनियानो, बाय बाय लोगोफोर।